दा बेखौनोथ' जोङो एसे नैबे बिटिआरनि बाखिन्दा हिसाबै जोङो आसरित जादों आरो आंबो सासे गोलाव सम प्रग्राम खालामगिरि हिसाबै दिनैहाय जोंहा मा होनगोन पिकेडब्लिउसिनि सिएम मा होनगोन मिनिस्वर बसुमतारी सार बिथाङाबो गोलाव सम बर' हारिनि थाखाय माने खामानि मावबोग्रा सासे दैदेनगिरि दिनैहाय जोङो नुनो मोनदों गोबां माने जायगायाव दिनैहाय मिनिस्वर बसुमतारी सार बिथाङा मा होनगोन बिजेपिनि जानानै माने प्रसार खालामफैदों। दिनैहाय जोङो गावनि मा होनगोन दिनैहाय आं बेखौसो बुंहरनो सानदों मा होनगोन आं मिनिस्वर बसुमतारी सारखौ जोङो जोंनि मा होनगोन गोलाव सम जोङो प्रग्राम खालामनानै जोङो बिटिसि मोनदों जोङो बिटिआर मोनदों। दिनैहाय जोङो नुनो मोनदों दिनैहाय आसामनि जा राजनिति बिजेपिनि जा प्रिन्सिपाल अफ आइडिअलजि दिनैहाय मालाबाबो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि थाखाय खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै। दिनैहाय आंथ' नैबे समाव मा होनगोन बेखौ बिथांखौ डाइरेक्ट बुंगोन बिथाङाथ' मा होनगोन हाजिरा माने जाफैनो बायदिसो आं नुयो। दिनैहाय जोंनि नैबे बिटिसि ओनसोलाव मा होनगोन बिथाङा सासे हाजिरा जाग्रा सासे दैदेनगिरिसो होननानै आं दिनैहाय बुंनो सानदों। मानो होनना बुङोबा जोङो बिटिसि आरो बिटिआरखौ जों ओरैनो मोनाखै। 5,000निबो बारा मार्टियास जानानैसो जोङो बिटिसि एबा बिटिआरखौ जोङो मोनदों। दिनैहाय जायफोरानोखि बै समाव मा होनगोन खुंबाय थादोंमोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा मा होनगोन मालाबाबो मिनिस्वर बसुमतारी सार बिथांमोननि खोथाखौ खोनासङाखैमोन। अब्लाबो दिनैहाय जोंनि दैदेनगिरि मा होनगोन आबसुनि दैदेनगिरि आरो नैबे जोंहा एनभिपि सार बिथांमोना जोङो जथायै बिथांमोनखौ गोसोखांनानै थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जे बिटिआर सुक्ति दिनैहाय बेखौहाय इनभल्भ खालामनानै दिनै बिकेडब्लिउसि मोनसे सुक्तियाव सुक्ति सायखर खालामदों। दिनैहाय बेफोरबायदि जारिमिनखौ बिथाङा बुजिनाया मोजां। दिनैहाय जों आसा खालामो जोंनि पावार एन्ड फांसन बियो जोंनि आनसलिक दोलो एबा इउपिपिएलआवनो थानांगोन। जोंनि जा प्रमद सारा जाबायदि मिसन आरो भिजन लानानै खामानि जोंनि हारिखौ गोजौ मोनसे लेभेलसिम लांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। जोङो मानगोनां मिनिस्वर बसुमतारी सिएम बिथांखौ जोङो कन्डेम खालामो। आं सासे गोलाव सम प्रग्राम खालामनानै फैगिरि हिसाबै बिथाङा जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै बिजेपिनि जानानै केम्पिं दा खालामफैथों बिथाङा दा हाजिरा जाफैथों बिथाङा जेराव दङ बेयावनो खामानि माव। जों खोनानो मोनदों बिथाङा माने गावनि बा बिकेडब्लिउसिनि जा एरियाफोर जोङो खोनानो मोनदों बिथाङा दंखल गंसेबो थुनानै होनो हायाखै होननानै जोङो खोनानो मोनदों। दा बेनिखायनो जोङो माने बिकेडब्लिउसि जिहेथु माने गाव खुंथाइ मोनबाय दिनैहाय सेटेलाइट खुंथाइ मोनबाय। दा बेवहाय बिथांमोना मा होनगोन जायफोरानिखि दैदेनगिरिफोर दङ मा होनगोन बेफोर ओनसोलखौ नोजोर बोनानै खामानि मावथों आं आसा खालामो। आरो बिथांमोना जिहेथु गोबां खामानि मावनांगौ दङ दिनै बिकेडब्लिउसियाव जेबो दासिमबो इलेक्सनानो जेबो जायाखै बेफोरबायदि खामानिफोर मावनो दङ। दा बे हिसाबै माने नैबे जोंनि बिटिसियाव फैनानै हाजिरा जाफैस्लायस्लाय माने बिकेडब्लिउसि जा सेटेलाइट माने भिलेजफोर दङ बेफोर जायगायाव थांनानै खामानि मावथों इलेक्सन खालामनो थाखाय बिथाङा माने खामानि मावथों। दिनै रायजो राजाफोरा बयबो नेनानै दङ। दिनैहाय जिहेथु दा इन्टारिम सरकारसो खुंबाय थादों बे हिसाबै माने इलेक्सन खालामनानै मोनसे डेम'क्रेसि प्रसेसखौ बिथाङा लाबोथों। बेखिनिखौ आं बिकेडब्लिउसिनि मानगोनां मिनिस्टर बसुमतारी आं बिथांखौ बुंबाय। बिथाङा दा दंफैयोबाथाय बिथाङा थांफिननाया मोजां जागोनखौ आङो मिजिंथिहरनाय थाबाय। गोजोन्थों।